लाइक खालामदो साबस्क्राइब सरप्राइज Kamu pasang sudah, Mwdai rokok sudah. दा आङो बेंगलनि दुर्गा फुजा बेरायनो नागिरदों नोंथांमोननोबो आं दिन्थिनो नाजागोन बेंगलनि दुर्गा फुजाया माबायदि जायो जोंनि होजोंनिफ्राय बेयाव एसे बांसिन सेहेल पेहेल जायो दुर्गा फुजा माने तो बेंगली मेनानो बेंगलिफ्रा फुजा खालामो दुर्गा फुजाखौ मेगनाव हाबदों आलिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो आङो आलिपुरदुवारनि दुर्गा फुजाखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजागोन थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै octopus hwbai nih octopus berapa ini sagar singaw मा थायो सागर सिङाव थाग्रा बिफां लाइफां आरो बेफोरो नाया बाबा नाया बेंगलाव माने लामा लामायाव बेबायदि साजायजोबो आरो मोनसेबो खालि थाया मोनसे उनाव मोनसे नायनो मोजां जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बुर्ज खलिफा नायसै माबायदि बुर्ज खलिफा बानायदों बिनिया नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बुर्ज खलिफाखौ जिजिया नुबाय मोदानलायनाय गोजाननिफ्रायनो माबायदि मोनदों बेंगलनि दुर्गा फुजाया मोजां मोजां नोंसिनिथिंलाय जायोना जाया जाया होबाय एसे दुबाइयाव बेरायनानै फैनि र' दुबाइयाव फैनाय रखम मोनलायदों मोनसे पेन्डेलखौ नायनोसैलाय जेसेनो मोना जायो एसेनो भिरा बारा जायो बांद्राय गोबाव थानो हानाय नङा जों माने जोंनि न' खाथि खाथिनि पेन्डेलफोरखौल' नायनोसै आरो बेरायनाय बिरगोस्रि बेरायनाय ने थाबाय थांबाय नायनायलै बोसोराव खेनसेल' फैयो फुजाया ओंखायनो बेरायखा गोसोबायदि देनां बेरायनो मोननाय नङाना माथो ओरै मोसालायबोसै सिख्ला समावनो रंजाखा बे समावनो मोसाखा जिउआ दान्दिसेल' गाबोनबा मा जासारो दान्दिसेल' दानो गैया सम आरो खाबु थानायावनो रंजाखा जोङो मोनसे पेन्डेलाव थांबावगासिनो दं माने नैबेयो पेन्डेला लाइटजों एसे माने लाइट होजोबनाय नालाय ओंखायनो जोंनाय नुजोबदों ओरैनो बिराद मोजां जादों नै ओरैजाय दै गनायनि डेक'रेसन मोजां नुदों ना
जोबनो गैयै साजायनाय जोबनो गैयै पेन्डेल माने नायबाबो नायख'नो हाया थखा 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 जेरावबो पेन्डेल थाबाय थायो एसे थांबानो दुर्गा मुर्तिनि पेन्डेल थायो गारनायावबो ओंखायनो बिराद टाइम लायो सानसे साननैजों गारनो हाया सानथाम सानब्रै गाहाम लायो गारनायाव नोंथाङा खाथिनिफ्राय नायनो हागोन सिंखौबो आं देखायगोन गारनायावबो बिराद नायनो मोजां जायो माने नायनो लागा जायो आरो बेसेबां मोजां जायो दानख'नायफ्रा बिसनिया निउस बानायनांगौ नालाय ओंखायनो जों बारा गोबाव बेरायनो हाया दस्रा मोनसे पेन्डेलाव थांसैलाय थाब थाब बेरायनानै नायलांजोबसै बेसेबां हायो साजानायखौ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि डेक'रेसन खालामोना सिंनिखौ एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नाव बिसनिया बयहाबो आलदा आलदा क्रिएटिभ बै बानायो आरो बिसनिया नाव सबजि बाजाराव थांसै सबजि बाजाराव थांनानै बेदर लानोसै ओमफ्राय संनानै जाहैसै निउस बानायसै चिकेन लांसै आरो जों एसे दिनै पार्टि जाहैसै दुर्गा फुजानि कल्ड ड्रिंक्स लोंहोदो जायखिजाया कल्ड ड्रिंक्स मिथिया नों कल्ड ड्रिंक्सलाय कल्ड ड्रिंक्सलाय कल्ड ड्रिंक्स दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दा बेदर लाखांबाथाय जों न'आव थांसै ओमफ्राय संजाहैनोसै जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ मा खालामनानै लानांगोन कमेन्ट खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक खालामदो साबस्क्राइब बेखौ होनलालै साबस्क्राइब जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान ओमफ्राय चेनेलाबो गोदानखायानो नालाय अभियासलि चेनेलावबो गासिबो गोदानानो जाखागोन बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों दा आं बेयाव ब्लग भिडिअ हगारनो सानदों गुबुन मोनसे चेनेल खुलिबावबाय आरो आङो बिदिनो ब्लग हगारनो थाखायनो निउसनि चेनेलाव ब्लग हगारबा माने एसे उसुबिदा जायो नालाय खायसे नायनो बायो माने निउस नायनो थाखायसो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानाय नालाय मानसिफ्रा नायनो बायो आरो एसे सोरबा ओंखायनो आङो एक्सट्रायै चेनेलखौ खुलिबाय बे चेनेलखौ नोंथांमोना बे चेनेलाव ब्लग भिडिअ नुनो हागोन नोंथांमोना जाय बिथांमोना ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे खेबसे स्रायैनो साबस्क्राइब खालामनानै लादो अननानै आंखौ होनालै मोनसेखौ माबादो लाइकखौ होनदोंमोनलाय कमेन्ट खालाम लाइक खालाम अननानै नोंथांमोन नायदोब्रा जाबाय दे गोजोन्थों दिनैनि भिडिअ एसेनोसै